जोंनि BMMC बेखौ जोङो नेरक खालामबाय आं साखि लेखमानि बेफोरखौ जों कल सालायखा जों दुसुन नालायखा बे सानना जोंखना प्रेस मिट बिसिखै देखलार खायनाय जाबाय একটা কক পরিষ্কার যে ওর জায়গা গিলটি দনাই রক ইনভলভ দনাই রক বরনি এগেইনস্ট जों एससी एडमिनिस्ट्रेशन फोरके एफआईआर खायखा मैया हर 10टावनो जोंनि इउ एडमिनिस्ट्रेशन गभर्नमेंट बनो एफआईआर खायरो केबा इन्वेस्टिगेशन चलै दंगो हानिबाङै जों एफआईआर कपि जत मीडिया वो जत लोकल थानि वो शेयर खायनिया जे बर'नि एगेन्स्ट एफआईआर खायो बो एरेस्ट होग्राथों जों दिनै एसपी रावनो साइट दङ आरो बर' बावनो साइट दङ जाहाथे दिनै बिसिनो एफआईआर ना एक्शन नाथों एरेस्ट खायथों होनो जों सानो जे जोंनि एमबीसी ईएम गाव डिस्काशन खालायगा खोनासों जोंनि जे दुसुन नामानि खोनासों एक्शन नागिरनो परिष्कार जे जों जे इनभल्व नायरनो जों मासपा पियो याहायसो जों नायो जोंनि साबजेक्टिव ते डेप्टी पियो जोंनि ट्रांसपेरेंट ए मेरिट बेसिस जों रिक्रुट खायनाय केबा कयेकजन जोंनि अफिसार रक नि तला सामखायनाय रक बर' विभिन्न भावे अमाहाय सामसाया थां 26,262 जनानि जे एस्पिरेंट कैंडिडेट दंमोन बर'नो जों जास्टिस होनाय बर' जे मेरिट बो नोंथों जोंनि एडिसि हाफांनायमोनि नाहरमो जों ताबाव एडिसि चालौ सायमाखा जोंनि अफिसार गोबां मोनो क्वालिटी गैयै बर' डीएम लेवल सेक्रेटारी लेवल कक सालायो जोंनि एडिसि फांसन कहाँ के इम्प्लीमेंट खायनायनि बागै जुगाव गैयै हानिबाङैनो जों वानसखा जोंनि महाराजा साखा जे कताल ऑफिसर जों नाखाहिंखे मेरिट बेसिस जों नानाय मेरिट बेसिस नाखाहिंखे जोंनि अर गोरों खायनाय अम जोंनि पिप्रामथानि बागैया जोंनि एडिसि हामखायनि बागै एडिसि ओ जे थांनाय जनगण अफिसार बर'नि सामों तांमों फैनों बाय जाते बेनिफिट नाथो जो और जगह जों क्वेश्चन पेपर लेकिं मानी बा क्वेश्चन आंसर की लेकिं मानी बैनि और गोबां मानो मेशिनारि दङो खायफानो ताबावसो जरा 41 केसेस दङो जे क्वेश्चन पेपर लेकिं मानी ताबाव नीट नि रिसेंटली सुप्रीम कोर्ट केस चले जा बैनि आसो मेशिनारि काहामा दङो जतन सिगु बर' न कासवानि मत तंगई पर्यंत बर' कासमाया चिनी और तो कोनो मेशिनारि करी रक जतन सिगु चिनी ऑफिसर क्वालिफाइड ऑफिसर करे हानिबाङैनो जों दायथिनो अमनो रिक्रुटमेंट प्रोसेस पाइरवे चिनी एडिसि न स्मूथली ते स्पीडी ते काहाम के फंक्शन खायनायनि बागै जों चेष्टा ना मोन पब्लिक रक चिनी एडिसि एडमिनिस्ट्रेशन नि थाने अनेक एलिगेशन खायखा एलिगेशन खायनि कगदो जेहेतु पब्लिक नवै दंखा फेबा चिनी इंटेंशन करे जे एडिसि ओ जों चालक दंनायनि कोनो इंटेंशन करे जे अमा हायके नावनि बागै अमा हायके परिष्कार हानिबाङैनो जों आं निजेनो वेरीफाई खायदि अमा जे सोशल मीडिया वो लीक नुय दंमोन अमा कवैदे दाला दे इंगे मानजाखा चिनी रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन नि थाने आं चिनी आंसर चिनो रहका राताराति नि रहका आं मामनि लगे नि रहका मियाफो दुइटानि बिसिम आं माखा लगे नि रहका अमा वेरीफाई खादि जदि अमा कवै ओरिजिनल कॉपी उय दंखा हिके जत एग्जामिनेशन प्रोसेस ताबाव नो बातिल माखायनाय तिनि नो प्रेस मिट माखायनाय हाय हनै साखा महाराज बो दायथि नो अमा एग्जामिनेशन प्रोसेस बातिल खायदि महाराज बो थागेखा गे जों खायखा क्लियर चिनी इंटेंशन क्लियर जों बहाय माने इलिगेल बाबे बा साख्रिनि बाङै रां नावै क्वेश्चन पेपर फालनाय बर'नि एगेन्स्ट जों एक्शन नानाय हनै जों प्रतिश्रुति नाजा खानि बाङैनो जों स्टेप बुसेंखा खोनाते काहाम के प्रेस मिट नि बिसिंति सानाय फेबा बारबार कायसे कक सानि मुसुगु जों जे और जागा कुबुल जारुनो मासफा फियावया जे जतय ऑफिसर कत अंथों जतय तलानि स्टरनि गवर्नमेंट जों मासफानो फियावया अमो परिष्कार आं और सानानि मुसुगु चिनि जारा एक्सपीरियंस कैंडिडेट दंनाय रक पेशन नादि रेडी तौदि जों जत सम्भव
दायति दमासा जोंनि रिक्रुटमेंट प्रसेस न जों एग्जामिनेशन खायनायनि बागै जों बाहायखे दैबो ट्रान्सपारेन्ट माने नैनो क्वेश्चन पेपर सेट खायनायनि बागै जों बर' जागा सोबानि इन्स्टिट्यूशन रहनाय अमाहायरावबो जों डिस्काशन खायलायखा जोंनि गोबांमा इन्स्टिट्यूशन जों बाहायनोबो जे क्वेश्चन पेपर सेट खायै जोंनो एग्जामिनेशननि दिनाव तुइरो फैनाय जा अमाहायराव गोबांमा इन्स्टिट्यूशन दं जों आरो रवानि बागैबो डिस्काशन खायखा जों फाइनल खायनाय ब जागा रहनाय अमो जों ताबाव सालायमा तो सालायखा हाफोरनो बर' जागा रहनाय जों अमो सावै मायाखौ जों दि सन्नानै दि सन्मा माने यागुलोनो जाते नेक्स्ट कुनो अमाहाय एलिगेशन फायाना फै इनका अमनो बारबार सानि मुसुबो जोंनि एडिसि प्रशासन जों ट्रान्सपारेन्सि ते मेरिट बेसिस जों नावनि बागै प्रतिश्रुति रजाक दङ हानिबां जत एक्सपिरियेन्स कैंडिडेट कुनो डाउट ता दंदि जे पब्लिक रक एलिगेशन खायदोंमोन एम नि सीएम नि एमडीसी नि तिप्रा मथानि गोबांमोन नेता रक दं गुबुलै अर साख्रि मानायफो गोरोंजाफो अमाहायरहि केबो तावांसो देहायथि जतै बर' नेता अंथों जतै बर' अफिसार अंथों बनि फेमिलिनि बोसाजो बोसला बाहाजो जे फांथों बर'फोरनो अरनिबो मेरिट करि हिखे साख्रि मांगला कमो परिष्कार को आरनि बिसि मेरिट ओंखांखे अबैसे साख्रि माना महके परिष्कार हानिबाङै जारा एक्सपिरियेन्स कैंडिडेट दंनाय रनो आं बारबार रिक्वेस्ट खायनो मुसु निराव रेडी दंदि बसकानि बाङै पेशनलि नायचिंदि मो रिक्रुटमेंट चिनि एडिसि बाङै बेलायखे नांगौ हाय चिनि एडिसि प्रशासन चलेवानि बाङै अमहाय ऑफिसर लेवल जों नानानि बेलायखे नांगौ जों बनो बायरेवबो जों ट्रेनिंग रहनाय रिक्रुटमेंट नि परे जाते चिनि स्टेट नि ऑफिसर अफायनो तेबो क्वालिफाइड ऑफिसर उंगै फाइथों चिनि एडिसि अमो सोंनाय सर बाक्सा कैंडिडेट ताबो सोशल मीडिया फेसबुक व्हाट्सएप रको कक्सिल चामहरै दं टिटि एडिसि नि हापांना थांनाय खुम्पै स्कूल नि जा टीचर रिक्रुटमेंट खायजों माने ताय इंजीनियरिंग नि जे रिक्रुटमेंट नि आ बेपार आ जागा तो एक्शन नाजाकलि आंगा ताबो अ जागा मामजाक माने यागुलो बम हाके एक्शन नाजाकनाय बेलाय सिंमों कहा थानाय प्रोडो एलिगेशन का जों साइमाखा फियाबा चिनि थाने कुनो एविडेंस करै आं ताबाव सानानि मुसु मीडिया नि थ्रु तो जत हास्टेनि लोकरो सानानि मुसु निरंग थाने जदि एविडेंस दंखा हिके जोंनो रफायदि पर्सनली बा जेकुनु मोड ची जोंनो इनफरमेशन दि सोबा अमहायके काने का जों पनिशमेंट नाना दारा आरो इनवॉल्व नाय ताबो बसकांगोबो बा ताबो जे इनवॉल्व नाय बनो बस मासपा फियो या अमतो परिष्कार जों केबोनो फियो या हायसे सर पाइथाक नि सुंमु आमो बो कैंडिडेट दंनि खुक्ति जेक खानामानि बर' साव कैंडिडेट दंनि सुंमु उनखा क्वेश्चन पेपर बो लिक उनखा आंसर शीट बो लिक उनखा आ जागानि बिसिङो जे क्वेश्चन दंमानि आबो ताइसा क्वेश्चन पेपर सेटिंग प्रो आ जागानि क्वेश्चन ताइसा तो दंखिनो अमतो निरक जतनो साइमानो लुकरक जतनो साइमानो क्वेश्चन पेपर लिक उनखा क्वेश्चन आंसर के लिक उनखा तारमानि तो बनो चेंज खायनायनि बागैनो जों तो अमनो कैंसिल खायो बनो रनाय के जों दिनै परीक्षा नाय मा खामो जों बनो रया कताल खायनाय हानि बागैनो कैंसिल ताबो कैंडिडेट डॉक्यूमेंट संजाक माने के टोटली 100% नो चेंज इन थंगा बाहायनाय टोटली 100% चेंज नाय ओ सिलेबस नि बिसिङो न तंनाय जे सिलेबस रोजाक दङो आरन बिसिनो क्वेश्चन चेंज नाय हयतो कायसा कुछु तो मिलै मानो ते खरकसा क्वेश्चन खायखा हिंगे बो तो आलादा कारण ओ सिलेबस नि बिसिं हिंगे तो मिलै जागबो फायनाय मिलियाबो फायनाय तो माके क्वेश्चन जे सेट खायमानि बो टोटली अरनि मते नियां नाय हायसि हानि बाङैनो जों ओ एग्जामिनेशन प्रोसेस न बातिल खायो हामबाय